যোৱা ৩টা বছৰত ১,০০,০০০ লোকক ১,৭০,০০০ লোকক পকী ঘৰ দিবলৈ আমি সক্ষম হৈছো। বিটিআৰৰ প্ৰতিখন বিদ্যালয় অংগনবাদী কেন্দ্ৰত পানী আৰু শৌচাগাৰ আৰু বিদ্যুতৰ সুবিধা আমি লৈ যাব পাৰিছো। हेलो एवरीवन गुड इवनिंग आशा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि उनाव आंबो जोबोर मोजाङै दङ। दा लोगोफोर दिनै आं मानि सोमोन्दै भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोना सिगाङाव होनाय स्क्रिप्टआव निश्चय नुनानै बुजि मोनदों नङा होमबा। जोंहा हेमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव अर्थात 3 बिटिआर सरकारनि गोग्गाथाव हाबाफारि लादोंमोन। नैबेयाव जोंहा हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों आरो बेजों लोगोसे उर्खाव गोरा अर्थात इउजि ब्रह्म आरो बेजों लोगोसे प्रमद बर' बिथांमोना रायजो राजानियाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बेखौ निश्चय नुखाबायबो जानांगौ बा नुवाखैबो जानांगौ। दा बिनिनो सोमोन्दै आं नोंथांमोननो ससेबाबो भिडिअ क्लिपखौ लाना फैदों। नोंथांमोना नायनानै निश्चय बुजि मोनगोन आरो नोंथांमोनजों आंबो सावरायगोन। जाहाथे बे भिडिअआव जेन'बा प्रमद बर' बिथांनि सिगां जोंहा इउजि ब्रह्मआ माखासे बिबुंथि होदों। थांनाय 17 बोसोर अर्थात बिपिएफ हान्जाखौ बिथांमोना बुंदों बा गावसिनि 3 बोसोराव मा मावदों मावाखै बिनि सोमोन्दै बुंदों। अर्थात बेफोरो अरायसम सोलिबाय थाखायो नङा होमबा। नाथाय दिनैनि गेजेराव आं बिथांमोननि साथाम मानसिनिफ्राय बा साथाम सुबुंनिफ्राय आङो मोनसे भुल मोनदों। माने बिथांमोनहा मोनसे हान्जानिनो मानसि जानानै बिथांमोना रायजोनि सिगाङाव मा बुंनांगौ बा रायजो राजाफोरनि सिगाङाव माबोरै खोथाखौ बुफ्रुलांनांगौ बा जागायलांनांगौ बै बाथ्राफोरखौ बिथांमोना बबेयाव आन्दायनानै थाखो मानो बुंनो रोंदिया। इउजि बिथाङा बुंदों पिपिएल सरकारा 3 बोसोराव 1.5 लाख न' बानायना होदों पिएमए न'। बिनि उनाव सिगाङाव जिथुनाखि बिपिएफ सरकार सालायाखैमोन नङा होमबा हाग्रामा महिलारि बे बिथाङा माने मात्र 22,000ल' पिएमए न' बानायना होदों गोरिब गुन्द्राफोरनो। अब्ला दिनै बे बाथ्राया सियर जादों जेन'ब्ला गोरिब गुन्द्राफोरनो जाय सुबुंफ्रा अनसुंथाइ होदों इउपिपिएल सरकारा जेन'बा 1.5 लाख सुबुंनो पिएमए न' होदों बे जोबोद साबायखर। नाथाय बिपिएफ सरकारा 22,000 जननोल' बे न'खौ होनो हादों बा 22,000टाल' न' होनो हादों। दिनै आरो बिथांनि उनाव जोंहा प्रमद बर' बिथाङा मा बुंलायखो नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय जानो हागौ। प्रमद बर' बिथाङा बुंबाय 3 बोसोराव इउपिपिएल सरकारा 1,60,000 पिएमए न' होनो हादों 1,60,000 आरो थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा 39,000ल' न' बानायना होनो हादों। अब्ला बिथांमोननि रावा मिलायदिया सानैजों माबोरैहाय बेलेग जाखो। बिथांमोनाथ' मोनसे दोलोनिनो मानसि बिथांमोनाथ' एखेलगे खामानि मावो। इउपिपिएल हान्जाया बेसेबां न' बानायखो बिपिएफ हान्जाया बेसेबां न' बानायखो बेथ' बिथांमोनाव हिसाब थानांगौमोन। दिनै मानो गावसिनि हान्जानिनो रावफ्रा मानो उल्थां फाल्थां जादों बा मानो बेले बेजे जादों। बिनि उनाव आरो लास्टआव फैयै बुंहैदों जेन'बा मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार जायखौ होनो सियाल बुद्धि नाम्बार 1 बियो सियाल बुद्धि। बे मा बुंहैखो बर' सुबुंफ्रा बिटिआरआव 1,70,000 पिएमए न' मोनदों 1,70,000। अब्ला साथाम सुबुंनिबो रावा मानो मिलायदिया। बिथांमोना बिजेपि आरो इउपिपिएल बे मोननैयाथ' एलेन्सथार। बर'फोरनो बिटिआर सरकाराव मोनबेसे न' हरदों बिथाङाबोथ' हेमन्त बिश्व शर्माया सासे आसामनि चिफ मिनिस्टार जानानै हिसाब थानांगौ थानाङामोन। दिनै मानि खारनाव बिथांमोना बेले बेजे बाथ्रा बुंखो रायजो राजानि सायाव मा बबे पइन्टखौ लानानै मानो उल्थां फाल्थां खोथा बुंनो गोनां जाखो। नोंथांमोना बैफोरबायदि नंखाय फोथायसुला बा फोथायजाथावै सुबुंफोरनि बुंनाय रावफ्राव फोथायनो नाङा रायजोफोर। आं बेखौसो नोंथांमोनखौ खावलायहरो। मानोना बिथांमोननि बुंनाया दिनै साथामजोंनो बिसोरो लोगोथार मोनसे हान्जानिनो मानसि होननानै बुंजायो। बिजेपिजों इउपिपिएलजों मोनसेनिनो न'खर गंसेनिनो मानसि। दिनै मानो बिथांमोननि रावा उल्था जाजोबदों मानो सिलिंजोबदों। बिथांमोननि रावाथ' सोलायनो नाङामोन। मोनसे हान्जानिनो जानानै बा मोनसे पार्टिनिनो जानानै मानो गुबुन राव ओंखारदों बिथांमोननि खुगानिफ्राय। दिनै अब्ला बेफोरबायदि बाथ्रानिफ्राय जोङो मा मिथिनो लुबैयो रायजोफोर थगायनाय बाथ्रा होननानै साननो गोनां नंगौ नङा। थगायनायसो बेफोर रावा। जों रायजोखौ बिथांमोना खाना खालामनानै मोजां राव बुंनानै माने गोबां रावजों फुस्लायनो नागिरगासिनो दं। नाथाय दिनै बिथांमोननि खुगानि रावा जामब्रगासिनो दङ। दा लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंनो सानला। नोंथांमोना फ्रायनो बुजिया नङा बुजिखायो। मानो होनबा गावनो मेलेम खाथायनानै नायोब्ला गोबां मिथियो नङा होमबा। नाथाय बेफोरबायदि थौले मेलेमजों आं जि साननानै मोन्दांथिखौ मोन्दों बे बाथ्राखौसो आं नोंथांमोननो फोरमायदों। दा नोंथांमोना मा सानो बे नोंथांमोननि बाथ्रासै। प्रमद बर' डाঙৰীয়ালৈও মই মঠবৰ পৰা শুভেচ্ছা যাচিছোঁ। আপোনালোকেও এবাৰ এই 3 বছৰ কাৰ্যকাল সম্পূৰ্ণ হোৱাৰ কাৰণে
ডাঙৰকৈ হাততালি বজাই এবাৰ শুভেচ্ছা জনাওক, তাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। পৰিৱৰ্তনৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিব লাগিব অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীক। তেখেতে আৰ্থিকভাৱে, মানসিকভাৱে আৰু আটাইতকৈ আমাৰ গাৰ্জেন হিচাপে আমাক দিনে ৰাতে যেনেকৈ ৰাস্তা দেখুৱাই আছে, মৰম কৰি আছে, তাৰ কাৰণে বিটিআৰবাসী ৰাইজ এবাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নামত ডাঙৰকৈ হাততালি বজাই কৃতজ্ঞতা আমি জ্ঞাপন কৰিব লাগে আৰু ধন্যবাদ দিব লাগে। আৰু মই আজি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াকো ধন্যবাদ নিদি নোৱাৰোঁ, কাৰণ তেখেতে আজি বিটিআৰ চুক্তিখন নকৰা হ'লে এই শান্তিটো সম্ভৱ নহ'লেহেঁতেন। এতিয়া 1.5 লাখ PMAYৰ অধীনত গৃহহীন পৰিয়ালক ঘৰ দিয়া হৈছে, অথচ আমাৰ আগৰ চৰকাৰত 17 বছৰ কাৰ্যকাল পায়ো মাত্ৰ 22,000 ঘৰ দিব পাৰিছিল। যোৱা চৰকাৰৰ সময়ত মাত্ৰ 39,000 PMAYৰ ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈছিলে। এই ঘৰবিলাকো সম্পূৰ্ণ হোৱা নাছিলে। 17 বছৰত মাত্ৰ 39,000 ঘৰ নিৰ্মাণ, কোনো ঘৰ সম্পূৰ্ণভাৱে নিৰ্মাণ কৰা হোৱা নাছিলে। এই 3টা বছৰত 1,60,000তকৈ বেছি ঘৰ নিৰ্মাণ কৰা হ'ল আৰু মেক্সিমাম ঘৰ 80%তকৈ বেছি নিৰ্মাণ কৰা হৈ গ'ল। আজি বিটিআৰৰ সীমা অসমৰ গহপুৰলৈকে আজি সম্প্ৰসাৰিত হৈছে। এটাকৈ কম্বলৰ পৰা আৰম্ভ কৰি বজাৰত যি দাম হয় তাতকৈ 50 গুণ 100 গুণ দামত বস্তু কিনি সমগ্ৰ বিটিআৰৰ অৰ্থনৈতিক ব্যৱস্থাক কোঙা কৰি পেলাইছিলে। যোৱা 3টা বছৰত 1 লাখ লোকক 1,70,000 লোকক পকী ঘৰ দিবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। বিটিআৰৰ প্ৰতিখন বিদ্যালয়, অংগনবাদী কেন্দ্ৰত পানী আৰু শৌচাগাৰ আৰু বিদ্যুতৰ সুবিধা আমি লৈ যাব পাৰিছোঁ।